आसाबारिल'थ' नङा अल जिंगाबिलानो जे मोनथाम दैमाया जोंनि बेयाव रायजो जानाय गासै रायजो राजाफोरखौनो दुखु होदों। बे दुखुनिफ्राय बारग'नो थाखाय जितु जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा दानि सोलिबाय थानाय सरखारनियाव गोबांबार आर'ज गाबबाय। दा बेयाव आर'ज गाबनानै दिनैबो मोनसेबो खामानिखौ साक्सेस खालामनो हायाखै। दा बिनि थाखाय जोंनि बे जिंगाबिल एरियानि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु दं। जोंनि बे एरियायाव थानाय गथ'फ्रा फरायसा गथ'फ्रा दैज्लाङाव 6 मास स्कुल एबसेन्ट जानो गोनां जायो आरो सांबान्दा दै बारनांगौ जायो। बे सांबान्दा दैयाव बिथांमोना गथ'फ्रा उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 5, 6 फरायनाय 7, 8 फरायनाय उन्दै उन्दै गथ'फ्रा साइकेलजों थाङो। बिसोर दै बानाजों बुसोमनानै सोरबा साइकेल गलांजायो, सोरबा सेन्देल गलांजायो, सोरबा इउनिफर्मा सिजोबनानै स्कुलाव थाङालासिनो गिदिंबोफिननो गोनां जायो। गबिन्द सारा फैनानै नायफैदोंमोन खनसे। नायफैनायाव बियो बुंलांदों बे मिथिंगायारि जाथायसो, बेखौ जों होबथानो हाया सरखारनाव बिदि बाजेट गैया, बेबायदिसो बाथ्रा बुंलांदों। खिन्थु चरन बर'आ नारा नाथा जुजिनानै माने लहानि नेट गावनि माबाजोंनो हेबनानै माने गावनि माबाफोरखौनो हेबहोनानै माने नेटखौ जोंनो लाबोना होफैनानै रायजो राजाया होथेनानै एसे रैखा मोनदों। थिग बेफोरबायदि चरन बर'आ जोंखौ हेफाजाब होदों। खिन्थु सरखाराव थानाया मिथिंगायारि जाथायखाय हाया होननानै जोंखौ बुंलांदों। दा चरन सारा खोथा होदों, ओरै अफ्रि सेन्टार होननाय दं जोंहा बैयाव मोनसे, बेजों डाइरेक्ट माने दालां होसिगोन। दा जोंनियाव सरखार दंब्लाबो बै सरखारा मावाखै। दाना चरन बर' सारा सरखाराव गैयाबाबो जोंनो बेफोरबायदि अनसुंथाइखौ होगासिनो दं। आरो बिनि थाखाय जों चरन बर'खौ थेंक इउ बिराद बाख्नायो आरो जोंनि सरखारा, खिन्थु जोंनो जेबो होआखै दासिमबो। एरियानि परिबेक दा बेखौ जिथुके जोंनि सरखारा बेखौ दासिमबो जि नुसनाखै, बे जोंनि थाखाय दुखु गोनां। दा माबायदि परिबेकआव दं माने जोंथ' बिराद दुखु खस्थ'आव दङ। जोंनि बे जिंगाबिल आसाबारिल'थ' नङा अल जिंगाबिलानो जोंनि लामा दालां माने हा हुनि रैखाथि, जेरै जोंनियाव फासनै दै, फाग्ला दै, सांबान्दा दै, मोनथाम दैमा गिदिर गिदिर दैमा दं जोंहा बाहाय। बे मोनथाम दैमाया जोंनि बेयाव रायजो जानाय गासै रायजो राजाफोरखौनो दुखु होदों। दा बेखौ जोङो बे दुखुनिफ्राय बारग'नो थाखाय जितु जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा दानि सोलिबाय थानाय सरखारनियाव गोबांबार आर'ज गाबबाय गोबां गामिया। दा बेयाव आर'ज गाबनानै दिनैबो मोनसेबो खामानिखौ साक्सेस खालामनो हायाखै। दा बिनि थाखाय जोंनि बे जिंगाबिल एरियानि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु दं। आरो माखासे ओरैबायदि दुखु दं जोंनाव, माने जों सानबा बेखौ नुहुरबा गाबनो ओंखारो, दुखु मोनो। जों सानफ्रामबो लामा थाबायनायाव जोंनि बे एरियायाव थानाय गथ'फ्रा फरायसा गथ'फ्रा दैज्लाङाव 6 मास स्कुल एबसेन्ट जानो गोनां जायो दालां गैयिनि थाखाय। बे 6 मास एबसेन्ट जानायाव जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि दुरबलाव जायो जे लेखा गोरों ओंखारनो थान बे जायगायाव। माने ओरैबायदि सानसेखालि जोङो नुदों जोंनियाव बेवहाय जिंगाबिल एरियायाव जावलिया सेन्टार होननायावल' गंसेल' नायल' जाल' एम इ स्कुल दङ, बेबो जोंना भेन्सार स्कुलसो। माने बे भेन्सार स्कुलावनो थांजोबनांगौ बे जोंनि एरिया एकदमबारे रेभिनिउ बर्डाराव। ओरै साहा 58टा गामि दं, बेनि गथ'फ्रा गासिबो बे स्कुलावनो थाङो। दा बेयाव मोनसे फाग्ला दै बारनांगौ जायो आरो सांबान्दा दै बारनांगौ जायो। बे सांबान्दा दैयाव बिथांमोना गथ'फ्रा उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 5, 6 फरायनाय 7, 8 फरायनाय उन्दै उन्दै गथ'फ्रा साइकेलजों थाङो। बिसोर दै बानाजों बुसोमनानै सोरबा साइकेल गलांजायो, सोरबा सेन्देल गलांजायो, सोरबा इउनिफर्मा सिजोबनानै स्कुलाव थाङालासिनो गिदिंबोफिननो गोनां जायो। थिग बेफोरबायदि जोंनि बे एरियानि परिबेक दा बेखौ जिथुके जोंनि सरखारा बेखौ दासिमबो जि नुसनाखै, बे जोंनि थाखाय दुखु गोनां। बेखौ जों बिराद जेब्लायबो सिन्था खालामो। दा बेनि थाखाय जोङो सरखारा नायाखिसै हिसाबै जों चरन सारखौ जों आथिं खुलुमहैदों। दा चरन सारा खोथा होदों, ओरै अफ्रि सेन्टार होननाय दं जोंहा बैयाव मोनसे, बेजों डाइरेक्ट माने दालां होसिगोन, दालां बानायसिगोन, सोसनबाय बे खोथाखौ जोंनो खिथादों। आरो बेनिफ्राय
ओरै रेभिनिउनिफ्राय नांजाबनाय जिथु पाका लामा बेखौ जोंनि आस्राबारिसिम डाइरेक्ट पाका लामा बानायनायनि प्रतिश्रुति होनानै मावबोगासिनो दङ। दा जोंनियाव सरखार दंब्लाबो बै सरखारा मावाखै। दाना चरन बर' सारा सरखाराव गैयाबाबो जोंनो बेफोरबायदि अनसुंथाइखौ होगासिनो दं आरो गोबां माने प्लान लादों, गोबां मावगोन बे खोथाखौ जोंनो होदों। दा आं बिनि थाखाय जों चरन बर'खौ थेंक इउ बिराद बाख्नायो आरो जोंनि सरखारा खिन्थु जोंनो जेबो होआखै दासिमबो। जों बे खोथाखौ बिराद दुखु आरो दा जों बिनि बेलायाव ओरैबायदि माने रंजायो माने बिथांखौ मोनफ्रोमबो दुखुआवनो जों मोनो। बुंबानोखि मोनो, जोङो लेंहरबानो फैयो बियो। जोंहा ओरैबायदि माने उसुबिदा जादों सार होनबानो बिथांखौ जों मोनो। खिन्थु जोंनियाव ओरैबायदि मोनसे जाथाय जालांबाय खनसे, आं बेखौ बुङाबाबो थानो हानाय नंला। माने दैबानाजों दरब्रै गामिया माने गोजावलांजोबदों। माइ दै बोरमा अमा मोसौ गासिबो गोजावलांजोबदों। बेवहाय माने जोंना गबिन्द सारा फैनानै नायफैदोंमोन खनसे। नायफैनायाव बियो बुंलांदों बे मिथिंगायारि जाथायसो, बेखौ जों होबथानो हाया सरकारा, सरकारनाव बिदि बाजेट गैया, बेबायदिसो बाथ्रा बुंलांदों। खिन्थु चरन बर'आ नारा नाथा जुजिनानै माने लहानि नेट गावनि माबाजोंनो हेबनानै माने गावनि माबाफोरखौनो हेबहोनानै माने नेटखौ जोंनो लाबोना होफैनानै रायजो राजाया होथेनानै एसे रैखा मोनदों। थिग बेफोरबायदि चरन बर'आ जोंखौ हेफाजाब होदों। खिन्थु सरकाराव थानाया मिथिंगायारि जाथायखाय हाया होननानै जोंखौ बुंलांदों। जोंथ' बेबायदिखौ बहुद सानो, माने जिथु चरन बर'मोन बायदिया सरकाराव थायोबा दा बिथांमोना हयथ' जोंनि बर'नि दुखुखौ मोनथिगौ आरो जोंनि एरियानि दुखुखौ मोनथिखागौ। ओंखायनो बिथांमोना बड'लेण्डखौ दि नांथारगौ बे बाथ्राया बिथांमोननि बिखा गोरबोआव दं होननानै जों सानो। आरो बिथांमोना सरकाराव फैयोबा जोङो बड'लेण्डखौ हयथ' मोनथारगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो आरो।